खुलुमबाय लोगोफोर आंनि एस बरगयारि इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनाय जासिहरग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायलांगोन आरो जायफ्रानाखि चेनेलाव गोदान अननानै नोंथांमोन बयबो सापर्ट खालामदो। साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो, बेल आइकनखौबो थुनानै होदो आरो हानायमानि शेयार खालाम, लाइक खालामनानै हो लोगोफोर। आरोना नोंथांमोननिसिम मिजिंथिहरबाय कि नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थागोन। आङो दिनैहाय कक्सागुरियाव थांनो नागिरदों। मानि थाखाय थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो। जों मायाव थांनो नागिरदों, मायाव थांगोन आरोना लोगोफोर। थौदो बिदिब्ला आङो बिनानावनाव थांग्रोनांगौ आरोना, बिनानावखौ लायनानै ओरैनो थांसै। थौबाय थादो बिदिब्ला। ओरैबायदि गरम लोगोफोर। ओमफ्राय बिनानावनाव दंफैयो आङो। बिनानावा रेडि जागासिनो दङ। ओमफ्राय थांनोसै बिनानावा रेडि जाखांबा। फैर' थांखानोसै ना सानसो मोनहांजोब्बाय। नोंखौ भिडिअ खालामनो बोरो मानसियालाय बा थांगासिनो लोगोफोर। थौदो नोंथांमोनाबो दायो लांदांगुरि मोनबाय आरोना। लांदांगुरि दालां मोननोसै। नै लांदांगुरि दालां खान्थालगुरि गामि मोनबाय। ओमफ्राय लामायाव फुचका लोगो मोननानै फुचका जानोसै सानबाय आरोना। जोङो सानदोंमोन कि फुचकाया जा टेस्टि जागोन सानदोंमोन आरोना जोङो। ओमफ्राय दाना थाङै थुङै मा जाखो लोगोफोर, फुचकायानो जि संख्रि गोबाब, जानोनो हायाखिसै आङो। मोनबाल' जानो हाबाय आरोना लोगोफोर फुचकाखौनो। ओमफ्राय नै लोगोफोर जोङो संकसदैयाव थांनो नागिरबाय आरोना। ओमफ्राय लामाया जि गाज्रिहाय, हाब्रुनो हाखरनो, जायगायावनो मोजां जायगायावनो गाज्रि। होमबाबो दै नायना फैनोसै होननानै थांथारबाय आरोना जोङो खस्थ' मस्थ'नो।
दैया आयु बेसे गुवार लोगोफोर गोजावलांबा मोनखानाया मानसिखौ दैया बेसे गुवार सफैबाय लोगोफोर सान्दुं मोदाननायानो अयथासार बांद्राय सान्दुं गोसायावनो फैफ्लांबाय जोङो नावा एसे रानबावबायसोहाय दैया दाखालिफोर फैथारदोंमोननो माबा गोजावनानै फैदों हनै थालिर फट' लानायाबो गैया लोगोफोर सान्दुङानो अयथासार सान गोजौआवनो फैद्रायनानैहाय अन्थायाव गाखोना फट' लानो नागिरदोंमोन खोमसि जाजोब्बाय जि सान्दुं थांसै मम' जानानै थांसै अंकसनिफ्राय थांना फैगोन आरो बेबायदि गारि गाखोनानै गारि गाखोनानै गुसु मोनदोंहाय लोगोफोर सिगां जासुला आयंनो मोनसे होला आंथ' बिदन नायनाय आंथ' मोनसे गोदान थानानै आं दाखोनाखौ जाया मम'खौ गावफुं लाबोयो नामा ना pakai satnya ada masih sekarang enggak dia ada apa kawan enggak ada susnya kurang ada bumbu kusap lagi ya jalan ada dah kurang main dulu बे दखाननि मम'आ बिराद टेस्टि जायो लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर जाहैयाखैबा जाहैनो हागोन बिराद गोथाव आरोना सम सम जाहैबाय थायो जोङो बेयावनि मम'खौहाय Hal nunggu. Enggak. Dua. Cerita aja. Ini kan mas kamu di sini. Rồi. Trên đầu rất dầu lên trên. Cháy nó thầm chung cho nó.